लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि DHWNSRI फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ मा जागोन आं बेखौ खोन्थाग्रोखानोसै। माने आङो दिनैहाय उदालगुरियाव थांनो नागिरदों। ओमफ्राय मानो थांनो नागिरदों आं बेखौबो खोन्थानोसै। नैबे आंनि ससमाया बे ससमानि ग्लासखौ सोलायनो थांनो नागिरदों। बोसोरसेयावनो सोलायनांगौमोननो ग्लासखौ, खिन्थु आंना लकडाउन जानानै सोलायनो मोनासै। बोसोरनै जाबाय। ओमफ्राय सोलायनांसिगोन आरोना। ओमफ्राय सोलायनो थांनो नागिरदों। बेखौनो आं भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांलाय। ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो फैदो अब्लालाय लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांसै। ओमफ्राय माबा भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो खोन्थाखानोसै दिनैनि भिडिअआ माने एसे मावनाय जासिगोन आरोना। माने आङो दिनै सेल्फि स्टिकबो लाबोनो बावगारबाय, ओमफ्राय गेम्बलबो लाबोनो बावगारबाय। आखाइजोंनो लालांबाय थानांसिगोन, उपाय गैला। लालांसै बिदिनो। आयौ माथो मा मोसाया गोलैबायलै। ओमफ्राय नै आं खर'खौ दिनै लोबदोंमोन ना, खानाया जा गाव जानानै फैखादों आंना नै। मा मैगं लाखो? मा मैगं लाखो? मैगं लालै नास्रायना लाबाय। फैदो अब्लालाय आं भिडिअखौ जागायलांसै। ओमफ्राय नै आङो लिपस्टिकखौ दिनै जा गोजा लादों माने आङो बेबायदि गोजा लाद्रायाखैमोन आरोना। रुपकुलुनि लिपस्टिकआ जोब्बाय माने रुपकुलुना। ओमफ्राय बेखौ आङो एल'नानै लाथाबनानै बेबायदि जास्राबाय। दाथ' खोमसिसि बिदिबाथाय भिडिअ बानायनो बाथारो आङो। नै जों उदालगुरियावहाय थांगासिनो, दासिमबो मोनहैयाखै। ओमफ्राय नायलाय बेखिनि लामाखौ आं मोजां नुसोदों। बिथिबो हाग्रा बिथिबो हाग्रा। दिनैनि भिडिअआ बिराद मावखासिगोनलै। आं बायोसै दाना इदि आखाइजों लानो। नै लोगोफोर नायलाय उदालगुरियाव फैबाथाय बेखिनि लामाखौनो बिराद टेनसन जायो आङो। बेखिनि लामानि थाखायनो आं उदालगुरि थांबायो। बेखिनि लामाया पाक्का जागोन ना जालाथाय? जागोन ना जायाथाय होनब्रो? जागोन, मानो जायाथो ना? जि गोबाव जाखाबायना दाबो पाक्का जायाखै। हाद्राय जाजोबखायो। मानो बेखिनि लामाया मानो बेबायदि थाबाय थाखोथाय दासिमबो? थांगासिनो जोङो उदालगुरियावहाय दाबो मोनहैयाखै। ओमफ्राय फंसेल' बाथ्राखौनो बुंबाय थायो मानसिया। बिदिल' बुंबाय थायो। मा जायगा मोनदों बेफोरखौ खिथाब्रा। जों दायो मा जायगा मोनखो होनबा बेथ' बे उदालगुरि थांनाय लामायानोसै। खासिबारि मोनबाय जों, खासिबारि। ओमफ्राय आंना मबाइलखौ नै बिथिंजाय लायाब्लानो उपाय गैला। माने बेथिं सानजों बोरैबा खोमसि नुलाजोबदों आरो दाग्ला दाग्लि। ओमफ्राय आरो बिथिं बाराद्राय गाव फुसाव थुल गैयि बायदि नै खानाय सिनबाय आङो लोगोफोर। नै ससे सिनबाय। माबायदि नुदों आंनि खानायखौ? मोजां नुदों? आं मा रायलायगोन जासोदो दिनै? गासिबो मोजां। आंहाथ' मालाय दलद थाब्रा।
जेबो राव गैया गोसोआ गोजोननाय गैया होनदों खुगायाव राव उन्दुनो ओंखारसोबाय आंखौ दाबो मोनहैया अदालगुरिथ' नङा अदालगुरिखौ मोनफैबाय माहामोनलाय गराय मामोनलाय बर्नगाव हस्पिटाल दाबो मोनहैयाखै माबा हस्पिटालफोराव थांनो होनबाथाय आं बिराद बाखायो अयथासार बेमारिरि मोनहैखायो मा होनगोन देहाफोरा मोजांब्लाबो हस्पिटालफोराव थांबाथाय जा बेरामि मोनखायो नङा लोगोफोर आंथ' जा बेरामि मोनखायो ओमफ्राय आं दिनै मा जाखोथाय अमा बेदरजों मैथाजों जाना फैनायखौसोना दा बोरैबा मोनगासिनो गोदैखौ अदालगुरिनि लामाया ओमफ्राय जि गाज्रिखाना बाराद्राय बारल' बुरल' बिनिखायनो बेबायदि जाबायदां आरोना ओमफ्राय नै आं मबाइलखौ बेबायदि गाहायाव लानानै रायलायाबानो उपाय गैला सानजोंनो बोरैबा मोदानलाजोबो बेबायदि गाहायाव लाना रायलायब्लासो मोजां नुयो आरो बिनिखायनो नै आं गाहायाव लानानै रायलायबाय खानायखौबो लोबदोंमोन नै हगारनानै लाबाय जामफ्रुफ्रु जाथारबाय खानायाबो उन्दुलांनोसो लुगैबायलै आं उन्दुलांसै दे आंखौ दा फोजा उन्दुलांनोबो मोनबाय आरो मोनहैथारसिगोन लोगोफोर आं बिराद ससमा गाननो बाबायमोन खाननिनि नुथारो ससमा गानबाथाय आंनि मेगना मानो बेबायदि गाज्रि जानांगौथाय ससमा गानबाथाय जा बुरि बायदि मोनथारो आङो बाराद्राय खाननिनि मोनहैथारसिगोन लोगोफोर बारा गोजान गैला मोनहैथारसिगोन सरकारिसोना जों नायजागोन ना आङो सरकारि हस्पिटालावसो नायजाबावगोन लोगोफोर जोंहा फैसा गैयादि बेनिखायनो सरकारियावसो नायजागोन माने सिगाङावबो आं बेयावनो नायजाखानाय ना न' बे आं दिन मानबा गोबाल गारिखौबो बोरैबा नांथा सालायनाय मोनदों नै हस्पिटाला मोनफैबाय आंनि हस्पिटाला बर्नगाव हस्पिटाल सरकारि हस्पिटाल सरकारियावसो नायजायोलै आंहा आंनिथ' हस्पिटाल नङा रायजोनि हस्पिटाल आरो सोरबाफोर नायजानोब्ला फैनो हागोन मोजाङानो नायो आं मोनफैबाय लोगोफोर हस्पिटालाव ओमफ्राय हाबहैनोसै मेगनखौ नायहैफिननोसै ओमफ्राय आंनि मेगन नायनायखौ सोर नायनो गोसो थुदो अब्लालाय आङो देखायलायनोसै बेखौबो खानिनि सोरबाखि दा बायदियावखि मेगना खानि जायोना बुरिया गारा बुरैसो अनजिया नै ओंख्लायनोसै गारिनिफ्राय गोबाल मोनसे जेरावबो खोनायाखैमोन दा नायनानै गारा नायलाय जोङो माबायदि सान्दुं गोसायाव जि थाबायखानांदों साथाम लाबोआखै माबो लाबोआखै इमान गोसा सान्दुं ओमफ्राय ना मेगन डक्टरजों नायजानो फैनाया मा होनो कर'ना टेस्ट खालामग्रोनांगौनो कर'ना टेस्ट खालामाबा नायानो ओमफ्रायथ' आंहाथ' साइनास दङलै मा जागोन लोगोफोर आंखौ दाबायदियाव होनगोन आंहाथ' साइनास दंखायोना ओमफ्राय साइनास थाखानायखायनो कर'ना दं होननानै हमना लाखिबाथाय खारलांफिनगोनलै आङो दरकार गैयाखै मेगन सेगन नायजाथारा होमबानिया आङो ओमफ्राय नै जोङो थांसै टेस्ट खालामना नायजानोसै मा बुङोथाय अनजियाथ' साइनास बिमाखासो मा बुङो नायजा नायनोसै
जि सान्दुं गोसाखायो गोबाल'नो सान्दुङा खि गोबाल'ल' जायोना सोरबा नैबेयावहाय जोङो कर'ना टेस्ट खालामजानो फैदों ANJIMA ANJI J no? ANJI नै लोगोफोरा आङो कर'ना टेस्ट खालामजानो नेगासिनो नैथ' नंगौ गिदो आङो गिदो गन्थङाव सोगोन नामा